लंगतराइबिलि दलाइ हांखरनि बिसिंखौ खबजानाय दुर्गाछरा ग्राम पन्चायतनि दुर्गाछरा पाड़ाव तंनाय बजुला चाकमा बुफानि मुं बिरबाहु चाकमा लाइथानाय 2025 बिसिनि डिसेम्बर तालनि 26 सालमारिव गोमामानि ताबुक बकिफिलि नग सकपायाखौ बजुला चाकमा स्क्रिनो रजाक मांप्लिनि बरगनो केबो नुगुइ तंखा हिंके साहरना बागै कयमुं साहरनाय न 10,000 रां याफारजागनाय गोमानाय बजुला चाकमानि चोकमानि अंखा 4 फुट 5 इंच साक सम्प्लिप्लि यागो दा तैजाक ककमानिया तै सागो गख्रां स्वेटर हायाकेबा जाम्पार चुमजाक साहरना बागै ककदुक नम्बर 9366101977 हायाकेबा 7005251 हायाकेबा 6009655245 हायाकेबा 9609081246 गोमानाय बजुला चाकमा केबोनि मकलक लाइखे केबो मानि तंखे बजुला चाकमानो संखाके खरगनि मुं मानु आमुं अंखा मनो चाकमा बाय बाटे चाकमा।